गलाघाट जिल्ला एबसुनि खुंगा 42थि बोसोरसालिया जथुमाया जोबनानै थांबाय। बे हाबाफारिखौ सुङाजान दखरानि हिरिम्बा फोथाराव 5 आरो 6 जानुवारि खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादोंमोन। गिबि सान एबा 5 जानुवारि खालि जिल्ला आफादनि थान्दै मेलखौ खुंफुंनाय जायो आरो बे थान्दै मेलावनो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दाफुंनाय जायो। गलाघाट जिल्ला एबसुनि गोदान आफादगिरि महरै प्रदीप बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै अजय बसुमतारीखौ थिसननाय जायो। नैथि हाबाफारि बादियै 6 जानुवारि खालि बायदि बायदि हाबाफारिफोर जेरै माराथन खारनाय, आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिखौ फुंबिलि समाव मावफुंनाय जायो। बे हाबाफारिखौ गलाघाट जिल्ला एबसुनि आफादगिरि सन्जय ब्रह्म आरो बोसोनगिरि रबिलसन ब्रह्मजों लोगोसे नरेन बसुमतारीया बाहागो लानानै मावफुंनानै होयो। गलाघाट जिल्ला एबसुनि 42थि बोसोरसालिया जथुमा हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै बेलासिनि 1 रिंगानिफ्राय मोनसे गेवलां मेलबो खुंफुंदोंमोन। बे गेवलां मेलाव बेखेवगिरि आलासि महरै BKWSनि डिपुटि चिफ रमिय पि नार्जारी आरो गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। जर'खा आलासि महरै सरुपटार बियाबनि MLA बिश्वजित फुकन, BKWSनि EM प्रदीप सरगयारी, बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि हरेश्वर नार्जारी आरो BPCCनि लोगो गाहाय लेंथुमगिरि नीलेश्वर ब्रह्मआ बाहागो लादोंमोन। बेजों लोगोसेनो जिल्लानि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर, ओनसोलनि मेलेमजिबि आरो गोबां रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बेबादिनो मोनाबिलि समाव देंखोनि बिलिफां हाबाफारियाव सनितपुर जिल्लानिफ्राय हांख्रायहरजानाय जितेन बसुमतारीया मेथाइ रोजाबनानै रायजो राजाफोरखौ रंजाहोनायजों हाबाफारिया गाजा गोमजायै जोबनानै थाङो। गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 42थि बोसोरसालिया जथुमा सुङाजान नैबे जायगायाव धनस्री आरो दैयां बे दैनि साखाथियाव थानाय जि मोनसे समायना जायगा बेयाव देग्लाय बोसोर बिथांमोना खुंफुंदों आरो बेयाव बाहागो लानो मोननानै थारैनो आं गोजोननाय मोनदों। थारैनो बर' हारिनि संसार जानाय जिउ खुंनाया मख'नो गोनां जे जोङो बुरलुंबुथुर सेरफांनि साहा आरो खोलाहा बे गुवार ओनसोलाव माखासे ओनसोलाव जों कन्टिगुवास एरिया हिसाबै जोङो बेयाव थागिबि हिसाबै जों जिउ खुंनानै रायजो जानानै दङ आरो माखासे ओनसोलाव जोङो एसे सेरखाय बेरखाय सेटेलाइट महराव जोङो जिउ खुंनानै दङ। थेवबो बड'फाया जि सेल्फ डिटारमिनेसननि खोथा बुंदों, आत्मनियन्त्रणनि खोथा बुंदों, जातीय सत्तानि खोथा बुंदों, बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनाय, बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट आरो इउनिटि थ्रु स्ट्रागल बे स्ल'गान आरो मोन्थोरजोंनो दिनै आसामाव भारताव थानाय बर'फ्रा बे बेंगलाव था, मेघालयआव था, नेपालनि जापा ओनसोलाव थानाय मेसेयानो जा, बांलादेशआव थानाय बर', आसामाव थानाय जिखि ओनसोलाव बर' हारिया दिनै खौसेयै बे मोन्थोरजों आत्मगौरबजों थांनानै थानो थाखाय दिनै साहस मोनबाय आरो बेनिख्रुइ बर' हारिनो आरो मा नांगौ। दा बेखायनो आङो बुंनो सानो नेलसन मेन्डेलानि आदर्श, महात्मा गान्धीनि आदर्श, राष्ट्रबादनि भारतनि जे सुबुंफोरनो होदोंमोन बा che गुवेभारायानो जा, माव जेडुंआनो जा, फिडेल केस्ट्र'नि बाथ्रा, जिखिनि बिश्वनि बिख्यात रिभलिउसनारिफोर दङ बिथांमोननि जि प्रिन्सिपाल आइडिय'लजिया जि मोनसे बिथांमोना आदर्श होनानै गालांबाय। बर' हारिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आदर्श बे आदर्शजों दिनै आवगायनानै मोनसे आल्टिमेट स्टेटासाव जों सफैबाय, आरोबाव जोङो आवगायलांबावनांगोन। दा बेखायनो सोरबाया बुंनो हागौ जे बर' हारिया मा दङ, आरो आङो स्पष्टयै बुंगोन जे बड'फानि आदर्शजों लामा हान्थिनानै जों मोनथाम गोरोबथा मोनबाय। राजनैतिक भाबै जोङो सेल्फ सास्टेइन आरो मजबुत जाबाय, आल्टिमेट थांखियाव थांनांगौ। दा बेखायनो जाय हारियाव बड'फा दङ बिथांनि आदर्श दङ, बर' हारिया जेराव जेखि थाया मानो सुङाजानाव 8-9 गामि दङ होनना बुंदों, मोनसे सुङाजान आन्चलिक कमिटि एबसु आरो साखाथियावनो रेल स्टेसन दङ। थेवबो बे मोजोमसे बर' सुबुंफ्रा बर' हारिनि माहारिबाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, जिखिनि माहारियारि आफादफोर दङ बिथांमोननि साहस आरो बिथांमोननि जे मोनसे हारिनि फारसे खामानि मावनाय
बेजोंनो बिथांमोना गोख्रोङै गावखौ फोथांना लाखिदों आरो आत्मबिश्वासनि गेजेरजों थांनानै थादों बेखायनो गलाघाट जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादा फिसा फिसा दखराजों दाजादोंब्लाबो ओनसोला सेरखाय बेरखायब्लाबो आरो बेयाव नागा जि हाजो बा नागालेण्ड बर्डाराव थायोब्लाबो बिनि थाखाय जेबो गिनो गोनां गैया बर' कसारी काउन्सिलखौ मजबुत खालामनानै बिनि रक्षणाबेक्षण राव थुनलाइ जोंनि हारिमु जोंनि सोलोंथाइ जोंनि अर्थनीति गासैखौबो जोङो सेफगार्ड प्रटेक्शन होनांगोन आरो लोगोसेनो माहारियारि आफादफोरा जातीय संगठना हारिनि खैदां खैफोद जेंना जेंसि जिखिनि ग्रिभेन्सेस आरो जिखिनि इस्युज दङ बेखौ जों रिजल्भ खालामगोन आं बेखिनिखौनो खोथाखौनो बुंबाय गोजोन्थों আজি দিনটোত আমি কেইবাটাও কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰিলোঁ এতিয়া নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ গোলাঘাট জিলা সমিতিৰ ৪২তম বাৰ্ষিক অধিৱেশনত চুঙাজানত অংশগ্ৰহণ কৰিলোঁ তাৰ পূৰ্বে সৰুপথাৰত ১৭৪৮ গৰাকী ব্যক্তিক ৰেচন কাৰ্ড বিতৰণ কৰাৰ পাছত আদৰ্শ আৰু শ্ৰমিক গাঁও দুঠাইত দুটা অংগনবাদী কেন্দ্ৰ আদৰ্শ অংগনবাদী কেন্দ্ৰ উদ্বোধন কৰিলোঁ ইয়াৰ পৰৱৰ্তী সময়তো আমি দুটা অংগনবাদী কেন্দ্ৰ উদ্বোধন কৰিম আজি বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ এই অধিৱেশনত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতিকে ধৰি বহু বিশিষ্ট ব্যক্তিয়ে অংশগ্ৰহণ কৰিছিল সৰুপথাৰ সমষ্টিৰ বিস্তীৰ্ণ অঞ্চল বড়ো জনগোষ্ঠীৰ লোকে বসতি কৰে তেখেতসকলৰ একতা তেখেতসকলৰ সংস্কৃতি তেখেতসকলৰ পৰম্পৰা আমি সকলোৰে প্ৰতি বিশেষ শ্ৰদ্ধা পোষণ কৰোঁ আৰু আশা কৰিছোঁ যে সকলো একত্ৰিত হৈ অঞ্চলটোৰ যেনেকৈ উন্নতি কৰিব পাৰিম ঠিক তেনেকৈ বড়ো জনগোষ্ঠীকো আমি আগুৱাই লৈ যাব পাৰিম মই তাকে আশা কৰিছোঁ